उन्दैनिफ्रायनो मिउजिकआव जोबोद इन्टारेस्ट दङ खिन्थु आंनि टेकनिकेल माखासे प्रब्लेमनि थाखाय आं ओंखारनो हाया आं ओंखारगासिनो दङ आरो आं बे माबाखौ इउटुब चेनेलखौ आंनि गोसो गोरबोजों हामबाय होयो नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे लाइक खालाम आरो आंखौ सापर्ट हो नोंथांमोना जेरावखि लिंहरा मानो नैबे इउटुबनि गेजेरजों आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन गोजोन्थों
दासो मेथाइ खननानै फैनाय बिथां सुरज बसुमतारी बिथाङा रंजानायजों बे गावसिनि प्लाटिनियाम जुबलिनि मुङाव बे स्टेजाव गाखोनानै गोबां रंजानायजों लोगोसे मेथाइ खनदों। दा बिथाङा मानि थाखाय खनदों मा साननानै बेखौ बिथाङा एसे फोरमायनानै होथोंसै। आं उन्दैनिफ्रायनो मिउजिकआव जोबोद इन्टारेस्ट दङ। खिन्थु आंनि टेकनिकेल माखासे प्रब्लेमनि थाखाय आं ओंखारनो हाया। आं ओंखारगासिनो दङ। आरो आं बे माबाखौ इउटुब चेनेलखौ आं आंनि गोसो गोरबोजों हामबायहोयो। नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे लाइक खालाम आरो आंखौ सापर्ट हो। नोंथांमोना जेरावखि लिंहरा मानो नैबे इउटुबनि गेजेरजों आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। गोजोन्थों। हामबायसै बे बिथाङानोमोन जाय स्टेजाव दहाय खनबाय थादोंमोन। गोजोननाय थाबाय। थेंक इउ सुरज बसुमतारी।